दिनै उदालगुरियाव BDF आरो हेल्थ सिटी मोन्नैबो लोगो नांनानै मेगा मोनसे हेल्थ केम्प खालामदों आरो आं गोजोननाय मोनदों। बेनिखायनो आं बिथांमोनखौ बेवहाय बरायनो नुजाफैदों। दिनै सानसेनि गेजेराव 400सो पेसेन्टखौ बिथांमोना ट्रिटमेन्ट खालामगोन आरो बिराद बुरजा मोनसे टीम डक्टर फैदों, एक्सपिरियेन्स डक्टर, सिनियर डक्टर बिथांमोना फैदों। दा बे केम्पनि गेजेरजों आङो माखासे जिनिसखौ हास्थायदों। ट्रिटमेन्टजों लोगोसे नैबे ओनसोलाव मा बेरामफ्रा जानानै दङ बे बेरामखौ जोङो मिथिनो मोनगोन आरो बिनि गेजेरजों इयुनाव जोङो माखासे बिनि जे मेजार्स बबे बिथिङाव जों खामानि मावनांगौ बेखौ जों थिग खालामनो हागोन। बिथांमोना गुवाहाटियाव ट्रिटमेन्ट होयो मानसिफोरनो मोजां बिथांमोननियाव मोजां मेसिनारिबो थायो। बाहेराव फैनानै नायोब्ला पार्टिकुलार एरियानि बेरामफोरखौ बिथांमोना मिथिनो हायो। ओंखायनो मोनथामसो डिस्ट्रिक्टआव बिथांमोना केम्प खालामगोन आरो बिनि उनाव जोंनि गभर्नमेन्टजों बिथांमोना एखे लोगो खामानि मावनायनि थाखाय माखासे साजेसनखौ बिथांमोना होदों। दा बिनिखायनो आं बरायदों आरो BDFनिफ्राय बिथांमोना आबादनिफ्राय लानानै गुबुन ट्रेनिं, स्किल ट्रेनिं बेखौ होगासिनो दङ आरो नैबे हेल्थ केम्प खालामनायाव आं बिथांमोनखौ बाख्नायदों। जोबोद मोजां खामानि जादों आरो इयुनाव बेबायदि बयबो इनिशियेटिभ लायोबासो जोंनि हेल्थ इसुसफ्रा देहायारि एबा सावस्रिनि माखासे इसुसफ्रा जोबगोन होननानै आं मिजिंथिदों। जोंनि 9 जिल्लानि गेजेराव उदालगुरियाव माखासे जेंनाया दाबो दङ। दा बे जेंनाफोरखौ जों फोजोबनांगोन आरो लोगोसे दिनै बेवहायनो आं मोनसे खावलायनो सानदों, लाइमोनफोरनि गेजेराव ड्राग्स जानाय एबा बेबायदि फेग्रा मुवा जानायनि थासारिया एसे बांनो हमदों। जाहाथे बेखौ बयबो कन्ट्रल खालामो। बेवहाय जोंनो गार्जेनफोरनिबो हेल्प नांगोन। पुलिसाथ' गोबां खामानि मावगासिनो दङ, नाथाय बेवहाय जों गार्जेनफोरनिफ्राय ससियेल अर्गेनाइजेसन बयबो जों ज' जानानै बे सिटुवेसनखौ फोजोबनांगोन। बिटिआर ओनसोलाव जिहेतु हेल्थ सेन्टारा मोजां रोखोमै गैया होनना बुंजागोन आरो माखासे बेराम नायनायनि आगजुफोरानो गैया, बेबायदि माबाफोर सिन्था खालामदों? गोबां खालामनाय जादों। दा आङो देग्लाय जोंनि नैबे बाजेट जानायनि उनाव हेल्थ डिपार्टमेन्टखौ मोनसे अडिट खालामनो थिनदों जे जोंनो नांगौ बबे आगजुआ गैया, बबे हस्पिटालाव मा दङ गैया आरो नेसनेल जि क्वालिटि एसेसमेन्ट बेजों जोंनि हस्पिटालफ्रा मानो जायाखै बेनि सायाव एसेसमेन्ट खालामनो होदों आरो देग्लाय बोसोराव 50 हस्पिटालखौ नेसनेल क्वालिटि एसुरेन्सनि जि स्टेन्डार्ड बेवहाय लांनो थाखाय खामानि मावनो थाखाय जों थांखि लानाय जादों।